लोंनानै बुग्लब बुग्लब जानाय सेंग्रा लोगो नोंथांमोन आरो समायना देलें देलें फिसाजो गोनांनि बिमा नोंथांमोन आरो बामनानै लाबाय थाथावथाव देलें देलें नायनो समायना सिख्लासा लोगो नोंथांमोन आरो खामानि गैया दामानि गैया न'आव जगारनानै जागारबाय थाग्रा थैनो रोङि हुथुसिरिया बोराय बुरि नोंथांमोन हायोब्ला बे बोराय बुरिफोरखौ लाइन फाथिना गावथारजोबनांसिगौ बे गोजां बोथोराव कम्बल बुरजा बुरजा नागिरो बिसोरो ओंखायनो जोंना बे राजनितिनि लिडारफ्रा खालि कम्बलल' रानो चाइनायाव बेबायदि बोराय बुरि जाबाथाय लाइन फाथिना गावथारजोबो ओंखायनो आंथ' मालाबा बड'लेण्डनि चिफ जाबाथाय बोराय बुरैखौ लाइन फाथिनासो गावथारजोबगोन आं भट नाङा आंनो बिसोरनो दा जायखिजाया आंथ' सानदोंमोन बे स्टेजाव गाखोनाय लोगो लोगो सोरबा समायना सिख्लाया आर'नाइ सोगोन होननानै आर'नाइबो होआसै माथो आइजों आंजोंल' दं जोंहा रावबो गैया फैनाय समाव आइया आंखौ बुंहरदोंमोन आरोखि नै आफा फैला बै कुसुगावआव थांबा जाय सिख्लाया आर'नाइ सोयो बेखौनो लाबोफा होनना बुंदोंमोन आरोखि बे आफा बाथौ बोराइखौ खुलुमनानै थां बोरफोर मोनबाय खोमा सोरजोंबा सौग्रावबायगोन खोमा होननानै आं होनदों